Hi guys, welcome back to my channel. Momita Narzary channel आव दिनै बयखौबो बरायनाय जाबाय। So आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअ इन्टारेस्टेड बा नायलांदो आंनि दिनैनि गोदान भिडिअखौ। So good morning everyone. आं दिनैहाय बेरेफुंजानि मोनसे भिडिअ बानायदों। So दिनैहाय लक्की फुजायावहाय जोङो माइ होयो नियमावहाय। So दा जोङो बे माइखौहाय मा होनो लायनो थांगासिनो। So नोंथांमोना नायदो माबायदि लायगोन जोङो। So नायलांबाय थादो। दा जों थांनोसै थांगोन जोङो बेरेफुंजानि जा गोजांबाय गोजां बोथोरना गोजां बोथोरथ' जायाखै दाबो थेवबाबो गोजांबाय ओंखायनो सुइटारबो गानखाबाय नो बांद्राय रोजा नङा गोबां रावबो गाना दा आं गानबावबाय आं जा गोजाङो ओंखायनो दा फै थांनोसै मर्निं वाक खालामथावथावनो दा बेरायथावथाव मानि माइखौबो लायखानोसै थांनोसै बिदिब्ला नै बेसा गोजांबाय नै सुइटार लाबोआखै मना लालायलायबाय मनाजों लानानै फैगोन ना दा टाइमाव खैथा जाखो 5:30 जाबाय 5:30 ओमफ्राय बेरायलांनोसै अबेजों बेरायो दिनैहाय आं बिदि टाइमावबो सिखारफेरखाया बेरायफेरखायाबो ओमफ्राय दिनैहाय थांनानै नायनोसै बेरायनायनोसै माबायदि मोनो फ्रेश एयार जानो थाखाय ओरैहाय थांसै बेरेफुंजानि दिनै बाजार ना जा गोजांबाय बार गुसुनो अयथासार गुसुखा जों दा बिजों थांगोन बयसैखि जा गोजांखाबायलै थेखासिखो देग्लाय बांसिन गोजांगोनदां बैयो बालागावनि लवकि स्कुल आं गोदो उन्दैयाव बेयाव फरायोमोन ओमफ्राय मा होनोमोनलाय बे समाव एर'प्लेनखौ नोगोर गियोमोन बेयाव फरायबा एर'प्लेन गिनानै न'आव खारलांनानै लेखा फरायफैयाखै आं बेयावहाय देलाय बे स्कुलावनो बे स्कुलावहायनो लेखाखौ फरायफैयाखै आं ओरैबायदि खारदों बेनिफ्राय न'सिम खारलांखादोंनो आङो उन्दैयाव बे समाव थाल गैलाना खोन्थानायसो बिमा बिफाया बेखायनो गोजांनानै जाला बेसेया माबा गान दामबाय नो फुजा होनो नाय जोंहा बोरमाया ओइ जोंनि बावसो जोंनि नङा फैदा बेयो मा मन्दिरथाय मिथिया बेजों थांगोन ओरैहायबो गामि दङ नैबे जोंनि हस्पिटाल मा होनो बालाजन थिनालिनि हस्पिटाला बेनो सिङाव हाबथ'ला आङो माने हाबबा मोनो हाबनाया ओमफ्राय हाबथ'ला आङो ओमफ्राय बालाजन थिनालिनि आउटपस्ट बेनो मा होनो थानाया सिङाव मालाबा फैनानै हाबफैगोन दा हाबबाबो जेबो नङा ओमफ्राय हाबथ'ला दा बयबो सिखारथ'वाखैना बिसोरो ओंखायनो दासो हाथाय मानजि हरदों नैबे फिल्ड ओमफ्राय बेयावबो मेला जायोमोन सिगां लक्की फुजा मेला देग्लाय गैया वान्डारलांलाय वान्डारलां गाखोदों आय' रलै लासै दा जों माइथिलियाव फैबाय दा माइखौ फुगोन माइखौ फुबा माने हां खनसेनो फुनांगौ ओमफ्राय फुखांनानै जेब्ला माइखौ लाङो अब्ला रायलायनो मोना स' ओंखायनो दा आङो फुनोसै फुनानै आं लानानै थांसै जेब्ला आं न'आव सफैयो अब्लासो आङो माने दिन्थिफिननोसै आरो भिडिअखौ दा आङो स्टार्ट खालामनोसै फुनो थाखाय So guys, आं माइखौ दा
मा होनो फुनानै मानानै न'आव लाबोबाय स' नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंना गाज्रि मोनदों अननानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बाय बाय आंखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन